जों कौंगे हायसी ताबक जों जैमानि फायनाय चैत्र पाइतै सालसानारगै इनके सिनि जमाइता हा हदानि जाय सब 32 बছर जों पालाय फैलायमानि मताय कतर बाबा गरियानो जेंलाय फिउनाय बहंखेनो चैत्र सालसानारगै जों उसिनि बाबा गरिया मताय कतरनो पालायलायगो बहंखे ताकलाय अर हंखे बिया गोनां आयां अमरपुर किसापुर बंश सौक्सिमा गामियाव हंखे बिया करै सिनि जमाइता हा हदागो मताय कतर बाबा गरिया मांनै दंगो हंखे ओ मांनैनो पालाय दंमोन बिसिंतै ताकलाय जों ताखौनैनो मताय मांलाय रलायनाय बाबा मांनैनो जों मांलाय रलायगो बनो किसा आं साखेबा कक देलगनाय सागोन इथांमोनो ओ बिया करै अर ताक जों ताक आसक दंमोन अर दंनाय बिया गोनां मताय हंखे 110 सन त्रिपुरा दग आगेनि बर' रंखे नाकालिका होन सिका देशनि जिनि तो फेमिनि परखि पौनारा सं जिनि तो फेमिनि राजानि आमाल ए उ मताय हाकेसि मांनै इंग गने उ मांनैनो राजा बेरि रलहा राजा आफ्रो उदयपुरनि राजा खारखार बिरखे मा दंलहा ओ संसद गाजिबाय राजा सेजागै देश सेजागै हाय गंडगोल दंगै आय नाकालिकानि मतायबो पौनारा परखि जिनि तो बखा राजा बोले नों जुद्ध सेलै दंगै ओ मतायनो यासा सौमलिया पालायमालि आंखबा जमाइतिया रक्सि सेनापतिबा पौनारा स निराव पालायग्रा दिहि बेरमा बिसिंतै ओ बिया गोनां न सानो ताक जमाइतिया हा हदा सं पालायमा दंगता इनके 110 त्रिपुरा दनि ताबक 1432 इनका कय बছर इनका जत सं ना मोनो हिसाब खायना मोनो सोकदों बिया गोनां न तैयैबो जमाइतिया हा हदा पालाय दं हता या फायरजाक राजा बा या फायरजाक बा इनकेनो बनो तैयै आसोकदों पालायलाय जागना जों हाय जमाइतिया हदाराव रायदा सना फिलांखा 12 बছर पर ताखौ नैनो मालाय रनाय हि सालायमानि बिसिंतै ताकलाय 12 बছर कालाय जालांखाता इनके कसालमा अमरपुर बाय इयां किलासि कसालमा हायफानो जों रायदानो याकाया जेसेफा कस्त लायलांथों दुख मोनलायलांथों जों बाबा न मालाय रयनाय इनके आयांनो उ बिया गोनां नबो बेराय रय भ्रमण खायरय जिनि देशनि ओ जमाइतियाबो साबतैनो जिनि बाबा गरिया आशीर्बाद रय फायनैता हेखे जगार लायजाकता ता बुसुनि खबर हंखे बाबा गरिया मते कतर बासानि हंखे जों हाखे जमाइतिया हदा सालाय नाजाक तो हता रेडी तो हता